यारिया भारतनि मादावनो बेस्ट एजुकेशनिस्ट एवार्ड आरो बेस्ट एजुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड मोननो हादों। बर'नि गेजेराव सोलोंथाइनि सासे आइजो फुंखा सुबुं जोंथि जोंनानै दं बिटिआरनि मोनसे खनायाव थरसे अलंबारनि महर लाना। औ थारैनो नोंथाङा थिकखौनो खोनादों, बिथाङा थारैनो बर'नि थरसे अलंबार। फोरोंगिरि महरै फोरोंथाय होनायनि अनगायैबो फरा बिजाब लिरनाय, लाइमोनफोरखौ फोजाखांनाय आरो सांग्रांथि होनाय गियाननि बिजाब सुजुगिरि थरसे अलंबार। बिथांखौ नोंथाङा जानो हागौ थारैनो मोनथिनो लुबैगोन। फै जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिना लानि। बिथांनि मुङा डक्टर रुपाली सोरगियारि। बिथाङा बर' बिजोंनिफ्रायनो फैनानै पलिटिकेल साइन्स आरो बर' आयदायाव एमए, लोगोसेनो बिएड, स्लेट, नेट, पिएइचडि खालामनाय सासे सोलोंथाइ गोनां आइजो। बिथांनि न'आ तामुलपुराव। आथिखालाव बिथाङा तामुलपुर जौसिन फरायसालिनि सासे आयदा फोरोंगिरि। नाथाय दिनै बिथाङा भारतनि मादावनो मख'जाथाव सुबुं जानानै बर'नि थाखाय गोग्गाथाव आरो सासे सुबुं धोननि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हाबाय। डक्टर रुपाली सोरगियारि बिथाङा इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टनिफ्राय बेस्ट एजुकेशनिस्ट एवार्ड आरो इन्डियान सलिडारिटी काउन्सिलनिफ्राय बेस्ट एजुकेशनिस्ट एवार्ड मोननानै बिटिआरनिल' नङा अदेबानि आसामनि मादावनो मुंख'जाथाव गोग्गानाय लाबोनो हादों। बर'नि थाखायबो बे मोनसे गोग्गाथाव आरो मोनसे जारिमिन। डक्टर रुपाली सोरगियारिया तामुलपुर जौसिन फरायसालिनि सासे आयदा फोरोंगिरि। बिथांनि सोलोंथाइनि फोरोंथाय एचिभमेन्टनि थाखाय इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टआ थांनाय 23 दिसेम्बराव डक्टर रुपाली सोरगियारिनो बेस्ट एजुकेशनिस्ट एवार्डखौ होदोंमोन। आरो बिथाङा बे बोसोरावनो बेस्ट एजुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड, बेनि अनगायैबो बिथाङा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय भुपेन नार्जी लिटारेरि एवार्ड, आसा मोसाहारि लिटारेरि एवार्ड, बर' राइटार्स एकाडेमिनिफ्राय फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि ट्रेन्सलेसन एवार्ड 2020 मोननो हादोंमोन। आङो बान्थाखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बेयो मोनसे इन्टारनेशनेल अर्गेनाइजेसननिफ्राय मोननाय मोनसे बेयो गनायथि, मोनसे इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टनिफ्राय बेखौ मोनसे गनायथि हिसाबै होनाय जादों। सोलोंथाइनि बिथिङाव आं जाय मा होनो बिहोमा होबाय बेखौ बिथा खालामनानै हयथ' बिथांमोना बे आंनो गनायथिखौ होदों। बेखायनो आङो बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना आङो 2005 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइजों लोब्बा गोनां गुबुन गुबुन हाबाफारिफोराव गुबुन गुबुन फसंथानफोरजों आं खामानि मावबोदों। दासिम आं खामानि मावबोदों। बबेयाव खामानि मावदों? आङो 2005आव इयथ अमेन ख्रिस्टियान एस'सिएसन मुंनि मोनसे गुवाहाटि सात्रिबारियाव दङ बियो गंसे जुनियर कलेज, बेयाव बर' आयदानि फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। आरो बेनि उनावहाय स्टेट काउन्सिल फर एडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं SCERT काहिलिपारा, बेयाव आं खामानि मावदों बर' मिडियाम टेक्सट बुकनि थाखाय। बेनि उनावहाय आङो गुवाहाटि इउनिभारसिटियाव बर' बिफानाव माने पार्ट टाइम टिचार महरै खामानि मावदों। आरो बेनि अनगायैबो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इण्डियान लेंगुवेज, बेनि नर्थ इस्टार्न रिजनेल लेंगुवेज सेन्टार दङ गुवाहाटि बेलतलायाव, बेयावबो आङो 5 बोसोर माने बर' राव फोरोंनायनि खामानि मावदोंमोन। उननि समाव आङो बेबादिनो सोलोंथाइनि बेलायाव खामानि मावनो थाखाय गोबां गोसो दङ। सोलोंथाइनि बेलायाव बेनिफ्राय आरो थुनलाइयाव आङो जोबोद माने गोसो गुदुं थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव। मानोना आङो दासिमहाय गाव लिरनायनि अनगायैबो खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' बेफोरनि अनगायैबो राव सोलायनाय बिजाब गासै हमफानानै गांसे 13 बिजाब आंनि ओंखारलांबाय। आरो उनाव खामानि मावनायनि आरो गोबां बिथांखि दंबावो। आथिखालाव मा मेसेज होनो सानो? आथिखालाव नुनो मोनदों आथिखालावथ' नै कर'ना भाइरासनि थाखाय माने अफलाइन क्लास गैया जानानै अनलाइन क्लास सोलिदोंमोन गोबाव सम। बेनिफ्राय दाबो बिदिनो खायसे थाखोफोरनि थाखाय अनलाइन क्लास सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय बेनि थाखाय मबाइला बांद्राय माने बाहायजादों आरो गथ'फोरजों क्लासनि असिला लानानै। नाथाय बेयाव गार्जियान आरो टिचार, फोरोंगिरि आरो दिथागिरि, बिमा बिफा गासैबो बेयाव मा खालामनांगोन, गथ'फोरखौ मोजां लामाजों लांनो थाखाय
जाहाथे बेफोरनि बाहायनायखौ खम खालामनानै मोजां थांखि लानानै सिगां फारसे आवगायलाङो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आङो दासिम 1998 आव आंनि सुंद' सल' गिबि ओंखारलांदों संसारनि अर होननाय बेनि उनाव आरो ओंखारदों माखासे बिजाब जेरै बुहुमनि बिबार बेनिफ्राय हांमानि दैमा सेराव सुंद' सल' आरो खन्थाइ बेनिफ्राय जोनोम गामि मुंनि खन्थाइ ओंखारदों बेनिफ्राय रायथाइ बिहुं ओंखारबाय गुबुन गुबुन रायथाइ बेनिफ्राय खोमसि अख्राङाव गोरलै अखाफोर बे सुंद' सल' बिजाब बेबादिनो आरो राव सोलायनायबो ओंखारदों दायनि बुथारनायनि सं दाननानै आरो ओंखारदों खौवौनि मेथाइनि सेर सेर बेयो रायथाइ बिजाब बेनिफ्राय जिउमानि मिसिल बे खन्थाइ बिजाब बेबादिनो गासै हमनानै गांजिथाम बिजाब ओंखारलांबाय आरो आंनि जायफोर लिरनाय खन्थाइ सुंद' सल'फ्रा दासिम हिन्दी आरो असमिया रावाव राव सोलायजानायनि अनगायैबो तामिल तेलेगु रावावबो माने राव सोलायजाखांबाय आंथ' गोदो बर' मिडियामावनो फरायनाय बर' बिजोंजों फरायनाय औ आङो बान्थाखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बेयो मोनसे इन्टारनेशनेल अर्गेनाइजेसननिफ्राय मोननाय मोनसे बेयो गनायथि मोनसे इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टनिफ्राय बेखौ मोनसे गनायथि हिसाबै होनाय जादों सोलोंथाइनि बिथिङाव आं जाय मा होनो बिहोमा होबाय बेखौ बिथा खालामनानै हयथ' बिथांमोना बे आंनो गनायथिखौ होदों बेखायनो आङो बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आङो 2005 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइजों लोब्बा गोनां गुबुन गुबुन हाबाफारिफोराव गुबुन गुबुन फसंथानफोरजों आं खामानि मावबोदों दासिम आं खामानि मावबोदों बबेयाव खामानि मावदों आङो 2005 आव इयथ अमेन ख्रिस्टियान एस'सियेसन मुंनि मोनसे गुवाहाटि सात्रिबारियाव दङ बियो गंसे जुनियर कलेज बेयाव बर' आयदानि फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन आरो बेनि उनावहाय स्टेट काउन्सिल फर एडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं SCERT काहिलिपारा बेयाव आं खामानि मावदों बर' मिडियाम टेक्सट बुकनि थाखाय बेनि उनावहाय आङो गुवाहाटि इउनिभारसिटियाव बर' बिफानाव माने पार्ट टाइम टिचार महरै खामानि मावदों आरो बेनि अनगायैबो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इण्डियान लेंगुवेज बेनि नर्थ इस्टार्न रिजनेल लेंगुवेज सेन्टार दङ गुवाहाटि बेलतलायाव बेयावबो आङो 5 बोसोर माने बर' राव फोरोंनायनि खामानि मावदोंमोन उननि समाव आङो बेबादिनो सोलोंथाइनि बेलायाव खामानि मावनो थाखाय गोबां गोसो दङ सोलोंथाइनि बेलायाव बेनिफ्राय आरो थुनलाइयाव आङो जोबोद माने गोसो गुदुं थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव मानोना आङो दासिमहाय गाव लिरनायनि अनगायैबो खन्थाइ रायथाइ सुंद' सल' बेफोरनि अनगायैबो राव सोलायनाय बिजाब गासै हमफानानै गांजिथाम बिजाब आंनि ओंखारलांबाय आरो उनाव खामानि मावनायनि आरो गोबां बिथांखि दंबावो आथिखालाव मा मेसेज होनो सानो आथिखालाव नुनो मोनदों आथिखालावथ' नै कर'ना भाइरासनि थाखाय माने अफलाइन क्लास गैया जानानै अनलाइन क्लास सोलिदोंमोन गोबाव सम बेनिफ्राय दाबो बिदिनो खायसे थाखोफोरनि थाखाय अनलाइन क्लास सोलिगासिनो दङ बेनिफ्राय बेनि थाखाय मबाइला बांद्राय बेबहार माने बाहायजादों आरो गथ'फोरजों क्लासनि असिला लानानै नाथाय बेयाव गार्जियान आरो टिचार फोरोंगिरि आरो दिथागिरि बिमा बिफा गासैबो बेयाव मा खालामनांगोन गथ'फोरखौ मोजां लामाजों लांनो थाखाय जाहाथे बेफोरनि बाहायनायखौ खम खालामनानै मोजां थांखि लानानै सिगां फारसे आवगायलाङो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आङो दासिम 1998 आव आंनि सुंद' सल' गिबि ओंखारलांदों संसारनि अर होननाय बेनि उनाव आरो ओंखारदों माखासे बिजाब जेरै बुहुमनि बिबार बेनिफ्राय हांमानि दैमा सेराव सुंद' सल' आरो खन्थाइ गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन